जायो बोराइ बाथौनि गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिबै बिनानाव आरो लोगोसे गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं धनेस्वर बसुमतारी नेहाथारिया बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा आरो खुंगासेथि तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमाया फैगौ एप्रिलनि 4, 5, 6 साननि शुक्रबार, शनिबार, रबिबार खालि जोबोद मेहेर गोनाङै आरो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे लाहार फाहार खालामनाय जि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ दा नै मावगासिनो दङ खामानिफोरखौ गावबा गावनि जि बिफान बेफोर बिफान बायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो नैबे जि धोरोमारि जि जथुमा बे धोरोमारि जथुमायाव जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै जिल्लानि गेदेमा बिबानगिरिफोरा जाहाथे बाहागो लायो बिनि थाखायनो आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि जानानै बयनिसिमबो फैनो थाखाय बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो जोंनि नैबे जथुमाया जाहाथे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे जाफुंसारो बेनि थाखायनो नोंथांमोननि जि मदद हेफाजाब थुलुंगा बेखौ मिजिंथिनाय जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोङो बयबो बे मुलुगनि गासै सुबुंफोरा आलो गोजोनै खौसेयै रंजा बाजायै जाहाथे जोङो बोराइ बाथौनि अननायाव थांना थानो हायो बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। बेयाव जोंनिया दंजोबो गासैबो बेयाव आर'जनि हाबाफारि दङ बेयाव जोंहा गेदेमा सुबुंफोरनि जिबिला माने सावराय मेल जिबिला लाइमोन माइनाव दौरि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बे जिथुनिखि बोसोरारि जथुमा बेयाव मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो लोगोसे जोंहा मार्केटिं जोंहा एग्जिबिसन आरो लोगोसे बायदिसिना बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे मोनसे सोमोनांथाव मोनसे जि हाबाफारि बेनो जाबाय थुंग्रिनि सायाव गानानै मोसानाय बे हाबाफारिखौबो लाफादेरनाय जादों। दा ओंखायनो बेफोर मेहेरगोनां हाबाफारिखौ बयबो नायनो थाखाय फैनांगौ आरो जोंनि बे थान्दै मेलाव मोनफ्रोमबो बिहामनिफ्राय जाहाथे बाहागो लायो बेनि थाखायनो आङो नेहाथारि जानानै नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जोंनि जि सैथो गुदिसिन जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा जाहाथे मुलुग दरबाराव गेवलांसार जालाङो आरो लोगोसे मुलुगनां धोरोमारिनि जि गनायथि बे गनायथि जाहाथे जोङो मोननो हायो बेनि थाखाय जोङो बयबो साखाफारा जानानै गावबा गावनि जि धोरोमखौ लाखिनायनि जि मावनां खामानि बेफोर खामानिफोरखौ बयबो साखाफारायै मावलांनो थाखाय आङो बयखौबो माने खावलायहरबाय।